आं जुदि दा बे 5 बोसोर जायगायावनो फैनो गोनां जायोबा बे जायगायाव होमबा नों सोरनि आथिङाव फैनांगोन आङो गिबि फैला बानायसिनि मथे फैनांसिगोन बेखौ हेफाजाब होनांगोन नङाबाथ' आं सिमलायाव फैनो हाया हेफाजाब होनोसो फैदों आं डाइरेक्ट माने ट्रेक्टरनि मालाखौ गाननाय नङा माने आर्टिस्ट नालाय जोङो जेरै गोसो ओरैनो बिरनांगौना बिटिआरआव इउपिपिएल सरकार बे जों कख्लाबारियाव बिपिएफखौ देरहाहोब्लाबो जोङो बे कख्लाबारि समस्तिनि जेबो उन्नति खालामनो हानाय नङा उन्नति खालामनांगौबा जोङो सरकार थानाय पार्टिखौसो हेफाजाब होनांगोन बाथ्राया ओरै जाहैबाय बे आंनि समस्ति जाहैबायना राजनितियाव माखौबा बुंनायखौ बुंनो गोनां जायो देरहानांगौ नालाय ओंखायनो बिदि जबरदस्त देरहागोन साननानै आं बिदि बुंहैदोंमोन आरो बै मोनसे समाव माने बिदि जाबाय थायो राजनितियाव माने बुंनायनि खोथाखौ बुंनो हायो बुंनांगौ खोथाखौ बुङालासिनो थानो हायो दा खोथाया ओरै जाहैबाय दा आं जुदि दा बे 5 बोसोर जायगायावनो फैनो गोनां जायोबा बे जायगायाव होमबा नों सोरनि आथिङाव फैनांगोन आङो गिबि फैला बानायसिनि मथे फैनांसिगोन बेखौ हेफाजाब होनांगोन नङाबाथ' आं सिमलायाव फैनो हाया ओंखायनो डाइरेक्ट आङो फैला बानायसिखौनो लोगो हमफैग्रोबाय फनबो खालामबाय बिसोरा लिंहरबायबो बे हिसाबै आङो बे इउपिपिएलआव एसे हेफाजाब होनोसो फैदों आं डाइरेक्ट माने ट्रेक्टरनि मालाखौ गाननाय नङा माने आर्टिस्ट नालाय जोङो जेरै गोसो ओरैनो बिरनांगौना ओंखायनो नाथाय आङो बे खेबनिया ओरैहाय जाहैबाय सरकारा जेब्ला जा बिटिसिआव माबायाव बिटिआरआव इउपिपिएल सरकार बे जों कख्लाबारियाव बिपिएफखौ देरहाहोब्लाबो जोङो बे कख्लाबारि समस्तिनि जेबो उन्नति खालामनो हानाय नङा उन्नति खालामनांगौबा जोङो सरकार थानाय पार्टिखौसो हेफाजाब होनांगोन ओंखायनो आङो बे इउपिपिएलजों मरेल सापर्ट होनो फैदों आरो बेहाय जोंहा मोननैसो खोथा दं आं आर्टिस्ट हिसाबै गोबाव सम जोङो मिनि सिनेमा हलनि खोथा बुंबोबाय थादो बिटिआर गभर्नमेन्टआव बेखौ मोखांसो मोखां बुंनो गोनां जायोबा बिथांखौ हेफाजाब होनांगोन प्रमद बर'खौ आरो बिनि आवगाय जि 17 बोसोर बिपिएफ सरकार खुंबोबाय हाग्रामा सारा जोंनि हारिमुनि मानसिफोरखौ इसेबो नायथारासै सब रानथाब खोनथाब दं नोंथांमोना गिदिंबा नुनो मोनगोन अल बे मोनब्रै जिल्लायाव सब रानथाब खोनथाब दंजोबो 17 बोसोर माने बिसोरो बन्सित उन्नतिनिफ्राय नै दा बिटिसिनि नै दा गोदान माने सिपनिफ्राय खुगा जिबाय जे जों नोंथांमोननो थाबैनो मिनि सिनेमा हलनि खामानिखौ मावनो हागोन ओमफ्राय जोंनो ज्योति चित्रबन बायदि मोनसे फिल्म स्टुडिअ नांगौ बे मोनब्रै जिल्लानि गेजेराव बेखौ जों दाबि खालामगोन ओमफ्राय आर्टिस्टफोरनि थांना थानायनि लामाखौ डाइरेक्ट गावजों मोखांजों मोखां जिरायनानै जों बुंनो हासिगोन नै दा बेनि थाखाय आङो बे इउपिपिएलआव मरेल सापर्ट होनो फैदों लोगोसे बे जोंनि कख्लाबारियाव जेसेबां आर्टिस्ट दं फ्राय दंजोबथारो इउपिपिएलजों मरेल सापर्ट दंजोबथारो आं हारसिं गुबुनाव गिदिंबाय थाना मा लाब जानो मालाबा इसोर आवग्रिना आंखौ बुगोन ना ओंखायनो उफाय गैया फैनो गोनां जाबाय हेफाजाब होनो गोनां जाबाय आरो मन्टु बर'नि बिफाया आंनि लोगोमोन 1 नम्बर खोथाया बे सुखिदारमोन जोंनि बे हाई सेकेन्डारिनि बिथाङा गावसिनाव थाइजौ गोमोन लिसु गोमोन ओरै जानो लिंलांबाय थायोमोन जोंखौ बिराद अनोमोन बे हिसाबै बे बोराय समाव खेबसे आंखौ बुंदोंमोन नोंसोर एसे नायफिनलायलै आं मालाबा थाब थैलांबा बे हिसाबैबो आङो अननाय दं मन्टु बर'खौ आरो मन्टु बर'आ सेंग्रा दब गतिके जोंनो बेमारि मानसिखौथ' दा नांला बे जुगाव सेंग्रा मानसि नांगौ ओंखायनो मन्टु बर'खौ आं हेफाजाब होनो फैबाय आरो मन्टु बर'आ देरहागोन लोगोसे नोंथांमोननि बे मोननै चेनेल बड'लेण्ड रादाब एन्ड बुब्लि 24x7 नि थ्रुयै कख्लाबारि समस्तिनि रायजो राजाफोरखौ गंग्लाय खावलाय हरनाय जाबाय जे ट्रेक्टराव भट होयो लोगोसे सोरबा रायनो गोसोबा रायदो उफाय गैला माने उफाय गैया माने उफायानो गैला माने देरहाखागोन नालाय थ' थांना थानायनिबो खोथा दङ जाय गाज्रि मोनो मोनथोंसै लोगो मोनबा बुवाबानो जाबाय